लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय लोगोफोर माने आं दिनै न'आवहाय थांनो नागिरदों आरो ना गोरान हैनो नागिरदों नाफाम देनो जा गोथाव मोनखायो आं नाफामखौथ' ओमफ्राय दे माने आं बेबादि देलायबाय खाथिसो नालाय बिनिखायनो सिम्पोल गानबाय आरो बोथोराबो जा सान्दुं गोसाथारना जा गरमखा बिनिखायनो माने सिम्पोल गानबाय आरो ओमफ्राय दाना आं बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों दा न'आव थांनाबा मा मोनजाबोयोथाय बे अनजिया बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै फैदो अब्लालाय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांदोनि फैदो बयबो नै दायो जोङो थांनोसै जाहा मुतुआ रेडि जागासिनो मुतु ओंखारबोदो नै गन्थंआवबो जा गोलोमखाबाय आङो सान्दुंआनो जा गोसाखा जोंनि थांनायखौ एसे नायलांदो लोगोफोर आङो बाइकआव साफा लाना गाखोनायखौ एसे नायलांदो नै लोगोफोर आंना साफा लाखाबाय नै लोगोफोर माने आं बे साथाखौ लांगोन बे साथाया जोंहा आफानि रैखा साथायानो गोदान या बैयाव गोदान गस्ला लायदों बोरायबालाय मा जानो लोगोफोर हारसिं मोनलांदो mana Taiwan talaga na नै लोगोफोर माने आङो दिनै बाइक गाखोनायावहाय साथा लागोन आरो नै साथा आफानि साथा जा सान्दुं गोसाना बिनिखायनो उपाय गैया साथाथ' लानांसिगोन माने साथा लानानैनो बाइकआव गाखोनोसै आरोना गाखोजायो न' लोगोफोर साथा लानानैबो नै लोगोफोर सान्दुंआ जा गोसाखा दैज्लांनि बादि बिराद गरम थादो दे न' रावबो गैया जाबाय थाथ' फुल लांफानोसै दिनै न'आवहाय गंहा गायहैनो फुल गायनो नांगौ न' लोगोफोर न'फोरा समायना जानायनि फुल लांफानोसै फुला दानना दोनखाबायमोन आयाव थायदोंमोन माखासेथार नै दायो आङो मोननैसो सेलफि लाबाय ओमफ्राय दाना न'आव थांसै आरोना नै थांबाय जोङो थांगासिनो लामाखौ एसे गोजान देखायना होनोसै भिडिअआ एसे गोलाव जाथोसै साइज नुनाय बायदि ना नायलाय जा मोजां नुखादों माइफोरखौ माने माइ फिथाइफोरा ओंखारहांजोब्बायना नै जोमैयाबो जा समायनाखा जा मोजां नुदों न' लोगोफोर ओमफ्राय नै जोङो थांगासिनो मोनहैथारसिगोन खाथिसो ना 1 किल'मिटारल'सो ओमफ्राय नै बेयावहाय दसे लाखिथ'नोसै खानाया माबायदि जाजोबखांना नै लोगोफोर माने आंना खानाया बिरफुंजोब्बाय ओमफ्राय बाइकआवसो साथा लानानै गाखोयो देलाय अनजियासो गाखोयोमोन लोगोफोर बेबो नाय साथायाबो गुस्थिफोर जायो आंना बोरायबाबो साइकेलाव मोनबानो जानायखौ न' माने लोगोफोर जोङो न' मोनहैथारसिगोन ओमफ्राय बेयाव दसे रेस्ट लादो आरोना रेस्ट लादो माने भिडिअ आपल'ड होनो नागिरदों माथो भिडिअ आपल'ड होनो नागिरदों जायजों जाजोब्बाय नै लोगोफोर दायो जोङो न'आव मोनफैबाय ओमफ्राय नै आंना खानाया गेवबोस्राबाय माने आं बेबायदि खायाखैमोन खानायखौ माने खांख्राइजों मोजांसो खेबना लाबोदोंमोन बाइकआव गाखोनायनि खोथा गेवखागोन न' लोगोफोर ओमफ्राय न'आव मोनफैबाय आङो नै जोंहा बै खनसे आङो जोंहानि फाथो देखायदोंमोन ना ओमफ्राय नै फाथोआ जोंहानिया फाथोआनो जाबाय Ini biar kau tinggal. Iya benar deh. Lagi biar kau tinggal. Jadi kelai deh. Aku sudah kita yuk, yang lain nih. Mama. Udah mau kerja deh. Udah mau kerja sampai deh. नै आदै लाहानि फिसाला बियो आदै माने मादै जोंना सानजारिफोरना आदै होननानै बुङो नालाय जा मोजांखा न' लोगोफोर निखिल बर' नै आसि जासोदो मालाय दसे बामबाय आङो बेखौ ओमफ्राय नै बाजैया खनसे आं न'आव फैब्ला हिसान सोंनाय देखायदोंमोन नालाय ओमफ्राय नै बेनो गामसाया दागासिनो जोबसिगोन ओमफ्राय नै आंना अमा जाबाय ओमफ्राय नै जोङो हायाव उन्दुदो रुपुलुदो आंदो जा मोजां मोनखायो उन्दुनो थान्दानो नै लोगोफोर जोङो बोरैबा नुसोदोहाय रां खानायखौ माङाय साइज बानायनो नै लोगोफोर जोङो माने दायो जोंहानि लेस्राबारियाव थांगोन न' लेस्राबारियाव थांनो नागिरदों बै
खनसे जोंहा रुपुलुआ साहा हिमालय हाजो मोसादोंमोन ना फाथो बारियाव ओमफ्राय फाथोखौथ' दानबाय ओमफ्राय दा लेस्रा बारिखौ एसे नायहैनोसै ओमफ्राय नै रुपुलुआ माबायदि जानानै दङ हामजोब्बाय नै फुदो अब्लालाय लोगोफोर जोंहानि लेस्रा बारियाव बेसेबां फिथाइ थाइदो नायनानै फैनोसै दसे फैदो लोगोफोर फैदो सानाबो हाबसिगोन गलफारा रायज्लायनो सोलोंसोदोहाय आङो जायाखै नामा गावसोराव रोङा माया सानजारि मानसिया सानजारिखौनो रायलायनांगौ न' लोगोफोर माने सानजारि मानसिया गलफारा रायलायबा माने रोंगौआ रायलायबा रायलायफ्लानाय बायदि खोनायो न' खोनायो न' फलि ओमफ्राय सानहाबनानै बोरैबा सोलोंस्राबाय नालाय माइफोरा फिथाइ ओंखारजोब्बाय खाथि खलायावसो जा सानहाबनायजों हान्थुरा नुबाय माहाय दहायनो फैनो नांगौमोन जोङो जायासै लेस्रा बारियाव थांगौमानि खम जोंखौ गोसोम जोबसिगोन ना लोगोफोर जोङो जोंहानि लेस्रा बारियाव थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय सानानो हाबनानै होबाय ओमफ्राय माने जोंखौथ' जा गोसोम नुसिगोन ना बिनिखायनो थांला आरोना लेस्रा बारियाव नै खोमसि नुबाय सान हाबनायखौ नायनोबा र' आं देखायनो दे नै नायलाय लोगोफोर सानानो गैला माइ फिथाइफोरा नै स्र' स्र' ओंखारसोबाय दा काति फोरबोआव रिति रिता जोंनायजों जा मोजां नुखायोना मोनाबिलियाव ओमफ्राय नै जोङो सेलफि मोननैसो लाबाय रुपुलुजों आंजों गाजा गाजानो माने जोङो दुब्लियावहाय लेस्रा बारियाव थांनो नागिरदोंमोन मोनानायखाय थाङासै थांफिनसै ना जि गरमसो मोनबाय आङो थांफिनसै जोङो लोगोफोर माइफोरखौ माइसि मोजां मोनो बै माइफोरखौ मोजां नुसोनायखाय ओमफ्राय नै आं ओरैनो बेबायदि भिडिअ बानायबाय आरो ओमफ्राय नै आरो मोनसे सेलफि लाबावबाय आङो ओमफ्राय नायलाय बै खखायाव ना हाबना दं नामाथाय आगोलाव जों बिदियाव ना हमसोयोमोन नास्राय ना गोरै मोनखायोमोन ओमफ्राय नै जोङो आरोबाव माने फैनाय समावहाय जोंहानि औवाया मेवा ओंखारग्राया बेयावहाय फट' लालायबाय जोङो न'आव थांगासिनो जोङो लेस्रा बारि नायनो थांदोंमोन लोगोफोर दासो उन्दुना सिखारनानै एकदम मा खालामदों मा मादों जानानै दुब्लियावहाय दसे बेरायनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय सानानो हाबबाय पिक्सारा जा गोसोम ना मथरसो दं बेयाव सानानो हाबना होबायना पिक्सारा जा गोसोम जाबाय बेनिखायनो फैफिनस्राबाय नै देलायसो थांफिनसै दायो न' मोनाबायना दंगौ ना हैनो नै जाहा अर सायनोसै लोगोफोर गोजां बोथोर जाबाय नालाय बेखायनो अर सायनोसै बबेयाव बै दङ गिदिराव खाथियावनो नै जोंहा आबैया बुरैथारबाय बियो जोंहा आफानि बिमा जोंहा आबै साहा फुदुंना लादो साहा लोंनो ओमफ्राय नै आदैया जा मिनिखादो ओमफ्राय नैबे आयंनिया जोंहा आइनि बिजावजालि आरो दाखालि बावै खोमा एरनायाव खोमायाव थुला हाबनायनो बेखौनो एदावना मिनिदोंमोन ओमफ्राय नै नाया नायदो माने सेन सादों जोंहा आफाया नै ओइ खनसे ना गुरदोंमोन ना बेयावहाय जोंहा आइमोना आं भिडिअ बानायलायदोंमोन ना ओमफ्राय नै दैया एसे गिदिर जाफिनलायबाय ओमफ्राय बेयावनो सेन साब्ला फिसा फिसा ना मोनो आरो ओमफ्राय नाय जोंहा आफाखौ आङो फट' साफायसोदोंमोन आफा देलाय बेबायदि थालाय बिदि थालाय होननानै खिथादोंमोन आरो आङो ओमफ्राय नै जा गाजा गाजा थाना होखायो ओमफ्राय नै बे गुलुङावबो आरो गांसे साबावदो मोनाबायमोन ना मोनाबिलियावसो नाहैदो सेनखौ ओंखायनो खोमसिसि नुबाय आरोना ओमफ्राय नै नायाबो फिसा फिसाथार बेयाव बारा नाङाखै बै मोनसेयावसो नांसिनदोंमोन नै बेखिनियानो नाया आंना भिडिअ'आ जोबनायनि लामायाव फैबाय लोगोफोर दाना जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ' लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय